बेलेके हामबाय तिनी कर्णी किशोर पारा चिनी त्रिपुरा मथा ब्लॉक कमिटी उद्योग बाय और कैसा जॉइनिंग प्रोग्राम चिनी जॉइनिंग प्रोग्राम ये TTIDC नि बरमगना राजेश त्रिपुरा इनी गुमटी डिस्ट्रिक्ट नि पॉलिटिकल वाइस प्रेसिडेंट बरमगना सरजय त्रिपुरा और तिनी और नि BC नि त्रिपुरा मथानि मेम्बर रक जतो पाइसे बजे चिनी तिनी तिनी पहिला दलपति BCO त्रिपुरा मथानि त्रिपुरा मथा जों कैसा लामसक माने जॉइनिंग प्रोग्राम IPT एवं BJP याकगे 22 फैमिली एवं 48 भोटार जों बेनकुस 700 फैमिली 1500 फैमिली अबसाया जोंनि जिनुन भोटार जिनुन फैमिली जों अबन सानाय जाते पब्लिक राउंड जों कोनो विभ्रांत खाय जों राजनीति खाय जोंनि उद्देश्य का महाराजानि जे आइडियोलॉजी जे जतन त्रिपुरा सानि हामकरन बाय जे जोंनि ग्रेटर त्रिपुरानि जे इमांग जों एमन के विभिन्न राजनीतिक दल इमांग पितो नाइमे एबो हाके एबो कोनो एबो डेमोक्रेसी कंट्री एबो कोनो चाइना कंट्री एबो जतो इमांग नाइ मनो एबो राइट टू इक्वालिटी तो डेमोक्रेसी कंट्री को काजे आरो जोंबो फाइनान जुगाजुग खायतो आगामी 6 तारिख चिनी बुबाग्रा फाइनाय कॉलेज माटो एबो आरो कैसा बिराट चिनी मास गैदरिंग दङ अजागा आरो चिनी गोबांबा आरो जॉइनिंग रनाय बुबाग्रानि याक रमै एवं चिनी ताबो प्रतिदिन विभिन्न दल फाइट दङ एवं तिनी सारिबा चिनी आरो प्रोग्राम दङ खानाबो चिनी जॉइनिंग दङ प्रतिदिन नाव नुखाना विभिन्न पत्र पत्रिका विभिन्न जों एसो पत्र पत्रिका जोंको विश्वास खाया चिनी जेनुइन चिनी जे भोटार एवं चिनी फैमिली जों बरक जे चुना कक्रानाय चिनी बुबाग्रानि हामजानाय एवं चिनी बुबाग्रानि नाहारमुनो जे नायफैनाय जों सावो जों केना चिनी निनि रेगा केना बात्ता केना निनि एसएजी ग्रुप लाइस एसएजी जिनिसता जों राजनीति खाया चिनी जिनुन चिनी जों कुनै राजनीति खायफाया जों नायो चिनी महाबाग बुबाग्रानि चिनी ग्रेटर त्रिपुरानि एवं त्रिपुरा सानि हामक्रायनि बागै एवं त्रिपुरा सानि फिमानि चिनी चबा ए चबा जों जत्तो लुकुराव जारा चिनी विभिन्न लामा करैथिं तंनाय रनो बनबो जों फाइनान बाय कोयो जों आगामी दिन आरो जाते चिनी बुबाग्रानि नाहारमुनो जतो लगेर फाइनान बाय आं कोयो हामबाय दलपति बिसिनि आन्दार कोनो किशोर कामियाव कैसा तेनि जॉइनिंग प्रोग्राम जोंनि बरमगना XMLA वो फाइ कासो पाइजा लामसुनानि बागै जोंनि डिस्ट्रिक्ट वाइस प्रेसिडेंट बरमगना अक्रा सरजय त्रिपुरा कर्म पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट त्रिपुरा मथा वो फाइ कासो पाइजा जोंनि आरो नेता दङ जोंनि जे लिडार दंनाय दशरथ त्रिपुरा शान्ति मोहन त्रिपुरा रतन विकास चाकमा जों आरो जॉइनिंग अप एंड डाउन टोटल बेसे परिबार 22 परिबारनि 48 भोटार तिनी जॉइनिंग खायफायखा कोनो किशोर बिनि साखा जॉइनिंग प्रोग्राम तंमनि कैसा आर कबां जॉइनिंग खायनि कक तंमनि हायबो जों हरनि बाय फाइ कासुपाय मिले आरो मीटिंग तंमन बाय कैंसिल होय थाका अबन बाय जे फाइनाय रनो जों खाबाय खबाय लामसगो जों खाखायो दलपति बिसिनि आन्दार आरो जे BJP खायतंनाय CPM खायतंनाय IPT खायनाय असो कबां करे बाव फाइनाय हिनि जों बाय कक रजा इमाहायना आरो कबां मा एरियाव इमाहायसिनि जॉइनिंग प्रोग्राम नक नायतनर नखना दिल्ली जन खायतो त्रिपुरा मथा जतनो हामबाय।